दिनै आङो जोंहा भेरगाव जिल्लानि 35थि दुलाराय बर' आफाद गायसनथाइ फालिनाय आरो लोगोसे 6थि बोसोरारि जथुम्मा भेरगाव जिल्लानि। दा बेवहाय आंखौहाय बिजाब बेखेवनो थाखाय बिबान होदोंमोन। जोंहा बिजाबा गाहाय सुजुगिरि हिसाबै बिद्युत साहारि बिथाङा, बिथांमोननि आफादाहाय आंखौहाय बिजाब बेखेवनो थाखाय बिबान होदोंमोन। दा बिबान होनाय बायदि आङो बेखेवफैबाय आरो दिनै गिबि खेब दिनैनि बे मोजां हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गोजोनदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा देंखोनि रानि सुलिखा बसुमतारी बायद'आ जिहेथु बेरामाव गोग्लैनानै दङ अपारेसनाव, बेनि थाखाय जोङो बयबो लोगोसेनो जोङो आर'ज गाबनाय जादों। आरो लोगोसे आं खोथा होदों, जोंहा भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे कालसारेल कमप्लेक्स बा कालसारेल मोनसे अफिस नांगौ। बे अफिसखौहाय जोङो EM जों रायज्लायनानै, कालसार डिपार्टमेन्टनि EM जों रायज्लायनानै खालामनाय जागोन होननानै आं खोथा होनाय जादों। आवगायलांनो थाखाय जोङो सुबुरन होदों। आंबो कालसार लाइननिफ्रायनो फैनायनि थाखाय कालसार लाइनाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनखौ आङो हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों। जोंहा किसुमान जेरै जोंहा बागुरुम्बा दोहौआव मोसाबाय, बिथांमोनहा खस्थ' खालामदों आरो जायफ्रा कालसारखौ फोथांनानै लाखिदों, बिथांमोननि थाखाय जायफोर BTC निफ्राय अनसुंथाइ होदों, बिसोरो फार्स्ट प्रायरिटि मोननांगौ। कालसार लाइनाव, हारिमु लाइनाव बिथांमोना फार्स्ट प्रायरिटिखौ मोननांगौ होननानै आङो सरकारखौ बुंगोन। आरो आंबो फैबाय थानाय समाव कालसारनि लाइननि मानसिफोरखौनो कालसारेल डिपार्टमेन्टनिफ्राय मोजां अनसुंथाइखौ मोननांगौ होननानै आङो डिपार्टमेन्टखौ बुंगोन।